खुलुमबाय बासुगाव दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरनो सानदों दि फैगौ जि फुजानि मुङै खेला होनाय जेरै सोरखि खेला दावदै खेला लोगोसे हांसो खेला लोगोसे जौ जुवा बायदि रोखोमनि खेलाफोर जाय बिथांमोना होनो सानदों जाहाथे बन्द खालामो आरो बेजों लोगोसे आं बेखौ फोरमायहरनो सानदों दि जोंनि चिरां जिल्ला हिसाबै जोंनि सोलोंथाइया जोबोद दावगानाया जोबोद गाहायाव मानोना नै दाख्लै थांनाय जि मेट्रिकनि जि रिजाल्ट बियो सबसे गाहायसिनाव दं आरो लोगोसे समाजारि बिथिं हिसाबै चिरां जिल्ला हिसाबै समाजारि बिथिङावबो नोजोर बोनानै नायोबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि चिरां जिल्लायावनो जाफ्लेबाय थानाय घटना नोंथांमोनहा मिथिबोबाय थादों दा बे हिसाबैनो आं फिन खनसेबाव खावलायनो लुबैदों जाहाथे नैबे फुजानि मुङै जि खेला होनाय बेखौ जाहाथे बन्द खालामो आरो लोगोसे आं बेखौबो खावलायनो लुबैदों जे जोंनि माबायाव मा होनो फुजानि जाय कमिटि बिथांमोनहा जाहाथे फुजानि मुङै खेला होनायखौ बन्द खालामो आरो लोगोसे ओनसोलनि रायजो राजा आरो मेलेमजिबि बिथांमोनाबो सानै हयै जाहाथे नोजोर बोनानै बैफोर खेलाखौ बन्द खालामो आं बेखौ खावलायनाय थाबाय आरो लोगोसे आं बेखौ फोरमायनो लुबैदों जे जोङो दाख्लैहाय डिसि आरो एसपि आरो असि बिथांमोननो जोङो लाइजाम आखारिजोंबो जोङो बासुगाव दख'राया गथायनाय जाबाय आरो लोगोसे दानि जि गथ'फोरनि आन्जाद बेबो सोलिगासिनो बेनि थाखायनो आं फिन खनसेबाव बासुगाव दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे फुजा मेलानि नामै खेला होनायखौ जाहाथे बन्द खालामो आं बेखौ